तामुलपुर डोकरा एक्सनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय आथिखालाव महामारी कोविड-19 एबा कोरोना भाइरासआ मुलुगनाङैनो सुबुं माहारिनि गेजेराव गिख्रंथाव महरै बारानिफ्राय बारा साग्लोबगासिनो आरो बेयो आसाम आरो बड'लेण्डआवबो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो जायनि थाखाय स्कुल कलेज बन्द खालामनो सरकारिफ्राय बिथोन होनाय जाबाय। बेखायनो रायजो राजा आइ आफाद लाइमोन आरो फरायसा नोंथांमोनखौ भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय समाजारि जानथायखौ मानिनानै सोलिनो गुरै खावलायहरबाय। सुबुंफोर जानाय जायगायाव मास्क गाननो थाखाय गुरै खावलायहरबाय। खनले खनले साबोन आरो सेनिटाइजारजों आखाइ सिथाबहोनांगोन। फरायसा फरायसुलिफोरा न'आवनो मोजाङै लेखा फरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो सरकारा फोसावनाय गासै नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय तामुलपुर डोकरा एक्सनिफ्राय खथारै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। रायजो राजा तामुलपुर डोकरा एक्सनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय आथिखालाव महामारी कोविड-19 एबा कोरोना भाइरासआ मुलुगनाङैनो सुबुं माहारिनि गेजेराव गिख्रंथाव महरै बारानिफ्राय बारा साग्लोबगासिनो आरो बेयो आसाम आरो बड'लेण्डआवबो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो जायनि थाखाय स्कुल कलेज बन्द खालामनो सरकारिफ्राय बिथोन होनाय जाबाय। बेखायनो रायजो राजा आइ आफाद लाइमोन आरो फरायसा नोंथांमोनखौ भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय समाजारि जानथायखौ मानिनानै सोलिनो गुरै खावलायहरबाय। सुबुंफोर जानाय जायगायाव मास्क गाननो थाखाय गुरै खावलायहरबाय। खनले खनले साबोन आरो सेनिटाइजारजों आखाइ सिथाबहोनांगोन। फरायसा फरायसुलिफोरा न'आवनो मोजाङै लेखा फरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो सरकारा फोसावनाय गासै नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय तामुलपुर डोकरा एक्सनिफ्राय खथारै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।